खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबि दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैजेननाय आरोना ओरैनोथ' फैनांगौ गैयामोन बारु होमबाबो माने इउटुबनि गाइडलाइन्स मथे लाइभ फैनांगौ होनना बुंनायखाय लाइभ फैनाय जाबाय आरोना फैदो लाइभआव मोननैसो कुइसन एन्सार होलायलायनोसै आरोना माने नोंथांमोनहाबो दाख्लै आंनि कमेन्ट्सआव माने माखासे कुइसन होनानै होदोंमोन नालाय बेखौनो रिप्लाइ होनो हायाखैमोन आरोना बेखौनो आङो माने दिनैनि बे लाइभनि गेजेरजों होनो होननानै फैफिननाय जाबाय लाइभआव फैबाय माने नैबेयाव सानैसो दाख्लै कुइसन होदोंमोन नालाय आङो बेखौ माने माबायाव होआखैमोन आरोना रिप्लाइ होथ'वाखैमोन एसे उसुबिदा जादोंमोन आं रिप्लाइ होनो ओंखायनो माने नैबे रिप्लाइखौ आं लाइभनि गेजेरजों होनो होननानै फैनाय जादों आरोना एसे फैबावदो मानो होनबा दा आङो होनानै थांगौबा माने नुनाय नङाना ओंखायनो माने फैबावदो आरो लाइभआव माखासे कमेन्ट हो मिस्टार जालु ब्लग्स हेलौ नोंथाङा फार्स्ट टाइम कमेन्ट होबाय आरोना आंनि लाइभआव बेनि थाखाय थेंक इउ कमेन्ट्स होदो आरोबाव माखासे थांफिनबायसो माथो मोननैसो एन्सार होनो गोनां दं आरोना बेखौ माने आङो लाइभनि थ्रुयै होनो होननानै माने दिनै लाइभआव फैनाय जादों आरो गाइडलाइन्स मथे माने दाख्लैनो माने आंखौ लाइभ फैनो थिनदोंमोन इउटुबनिफ्राय इमेलाव मेसेज हरना दोन्दों आरोना बिदि लाइभ फैयो नाथाय इनफरमेसन हरना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय आंसो फैनो हायाखैमोन मानो होनबा नैबे टाइमाव माने एकदम उसुबिदा जायो सानावथ' आं हाखायानो नालाय एसे मोनाबिलियाव लादों आरोना मोनाबिलियाव माने आं मोना एकदम जानाय लोंनायजोंनो टाइमा बिराद लेट जायो नालाय 9टा गाहाम जायो दिनैबो एसे थाब ओंखाम जानानै आङो माने रेडि जानानै लाइभ फैनो ओंखारदों आरोना दुर्गा नार्जारि हाय दुर्गा नार्जारि उदालगुरिनि नोंथाङा नामा एसे हरफिनलाय मेसेजखौ थिग दं माने दानि मा जादोंमोन आंना माने मबाइला भिडिअ आपल'ड खालामफैबाय थारमाने एकदम हें बायदि जादोंमोन आरोना हें बायदि जानानै माने कुइसनफोरखौ किसुमान कमेन्ट्सफोरखौ नायनो हायाखैमोन ओंखायनो थाब लाइभ फैनो हायोमोन ओंखायनो दासो बोरैबा थाब जाना होनायखाय आं माने लोगो लाइभखौ अन खालामबाय आरोना एसे कमेन्ट्स हरदो नोंथांमोन सोर सोर नायदों कमेन्ट्स हरबासो माने नोंथाङा नायदों होननानै आं मिथिगोन नालाय आरो सोर सोर सानैसो बिथांमोननि कुइसन दं आरोना बेखौ आं एसे होनो होननानै नैबे लाइभआव फैनाय जादों नालाय थ' नोंथांमोना कुइसनखौ लिरना हरबानो माने कमेन्ट लिरना हरबानो मिथिगोन आरो आं नोंथांमोननि माबायाथ' आंनाव दंजोबखायो नालाय एकदम स्ल' नै नेटानो जाया भिडिअ आपल'ड जागासिनो दं माने मोनसे बे भिडिअआ एसे प्रब्लेम खालामो दा माने एयारटेल नेटआ मा जादों एकदम बिराद प्रब्लेम देखायगासिनो दं आरोना ओमफ्राय लडिं खालामबाथाय माबा जायो नै बिराद गोबावजोंसो दासो ओंखारबाय नै
बे कुइसना मैयानिमोन आरोना आं गिबियावनो कमेन्ट कुइसनखौ फरायना खोन्थानोसै बिहामजो हान्जा बैसागु मोसानाय बादायनायाव माने दिलीप गयारि बिथाङा सोंहरदोंमोन आरोना साउन्ड क्वालिटिया मानो बिदि जादों बैनाय थ' आंनि गुमै जाखागोन नों नङा होमबा आं गुमैखौनो होनसै थ' गुमै माने आं मा जादोंमोन बेयाव आं माइक गोनां लादोंमोन नालाय माइकआ आंना मा जादों एडजास्ट खालामनो हायाखैमोन आङो माने आं रायलायनो होननानै आं माइकखौ अन खालामना लादोंमोन नालाय ओमफ्राय बे माइकआ माने मा जायो बिराद गोसा साउन्ड जाबाथाय मा जायो थेरनाय जायो माने ओमफ्राय आं रायलायनायखौसो खोनागोन माने बै बेलेगनि आउटनि साउन्डआ बिराद गाज्रि हाबो माने ओमफ्राय बेखौ जेब्ला माने बिसोरनि मोसानायखौ माने रेकर्ड खालामदोंमोन अब्ला माने मा जादों आं बन्द' खालामनो बावदोंमोन माने गोदानमोन नालाय आं एडजास्ट खालामनो हायाखैमोन माने ओंखायनो बै साउन्डआ माने बिदि फैदों आरो मबाइल गोजा साफायनांगौ एक्सुवेलि जेब्ला माने साउन्ड गोसाजों साफायो होमबाना साउन्ड गोसा जायो होमबाना माने मबाइल गोजा साफायनांगौ आरो बेखौ आं मिथियामोन माने आं सानदों माने माइक होयोबा बिराद मोजां क्लियार साउन्ड फैगोन सानदोंमोन आरोना थ' थेरदों बे साउन्ड गाज्रि जानायनि मेन खारनानो बेनो आरोना बेनोमोन दिलीप गयारि गुमै आंखौ बैनायमोन नालाय आं बेखौ गुमै होनबाय आरोना बेनो ओमफ्राय नेक्स्ट जाहैबाय जबा MRY माने मुसाहारि होननाय जादों आरोना जै बिहामजो हान्जा आंनिफ्रायबो जै बिहामजो हान्जा दे ओमफ्राय नेक्स्ट दङ ग्रिन भेलि एकाडेमि स्कुल ब्लग्स बे ब्लग्सआ गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय कुइसना मैयासो हरदों बिथाङा कुइसनथ' नङा जेनेबा कमेन्ट्स होदों आरोना भेरि गुड इनफरमेसन ब्र' बिदिनो गेजेर गेजेर भिडिअ लाबोबाय आं लाबोबाय थागोन आं दाख्लैनो माने आंनि जेनेबा एडसेन्सआ सफैयोना बे समावनो आं होनखादों माने भिडिअआ सफैबाय थागोन बिनिफ्राय आं स्टार्ट खालामबाय होननानै आङो दाख्लैनो माने नोंथांमोननो खोन्थाखादों आरोना थ' बेनो भिडिअखौ नुबाय थागोन आंनिखौ जेरै माने प्रग्राम जायोबानो नुगोन आरो ओमफ्राय ब्लग्सआ बेनो आंथ' माने जानाय लोंनाय बिदि ब्लग्सखौ लाबोनो रोंनाय नङा नालाय माने माबा मोनसे प्रग्राम जायोबासो नुगोन आरोना ओमफ्राय जोंनि जायगायाव मिंमां खालाम गगामुनि मिंमां खालामो जेसेबां प्रग्राम जायो जेसेबां माने बिदिनो प्रग्राम आरोना बेखौ नुजोबगोन आरो आं नोंथांमोननो देखायबाय थानो सेस्था खालामगोन बेनो आं लाबोबाय थागोन ओमफ्राय मोनसे खोथा सन्जय मुसाहारि भेरि इनफरमेसन ब्र' बे कुइसन बे माबायाव मोनसे दंबावो ग्रिन भेलि एकाडेमियाव मोनसे माने भिडिअ लाबोनो गोनां दंबावो आरोना बेखौबो नोंथांमोना जेब्ला आं होगोन नुगोन मोनसे बानायनो दंबावो दा प्रिन्सिपाला लेंहरखानाय दङ आं बेखौ इनफरमेसन हरनानै प्रिन्सिपाला जेब्ला लेंहरो आं थांनानै देखायगोन आरोना बेबो मोनसे इन्टारेस्टिङानो जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं जेब्ला होयो ओमफ्राय बेबो मैयानिनो कमल उइथ समायना मोनसे जों गामिनि हाबायाव होदोंमोन आरोना गामिनिनो करन बसुमतारी इन्टारेस्टार जादोंना नामामोन नामा कमलनि हाबाया जोबोद इन्टारेस्ट नोंसोर गोबाव थाङामोन जोबोद इन्टारेस्ट गामिनि हाबाथ' मिथिखायो बयबो जोबोद इन्टारेस्ट जायो खारखुमा नाङा ओंखायनो बेलेगाव थांनाङा गामिनि माबाफोरखौ गारना थांनाङा आरोना गामियावनो थानांगौ गामियावनो इन्जय खालामनांगौ गामिनि खामानि मावनांगौ बबावबा थांबाथाय नोंसोरो थांनानैसो माने मालायफोरनि इन्टारेस्टखौ नुबाथाय आफस'स जाहरो आरोना ओमफ्राय बिहामजो हान्जा बैसागु मोसानाय बादायनाय बेयाव कुइसना मैया दाख्लैनि गेजेरानो गासिबो ओमफ्राय भिडिअआ एसे गोबावनि जानो हागौ बुबुल दैमारि जोबोद मोजां बिहामजो हान्जानि गोहोजों रावबो हामारनाय नंला जेरावबो बिहामजो हान्जायासो लोब लोब बारायनायखौ नुनो मोनसै बर'नि हारिमुखौ बिहामजो बेबायदिनो गोग्गोम लाखिनांगौ जोबोद माने सेंग्रा सिख्लाया दाबायदियाव मा जायो माने सोब फरायनाय गोजाथ' माने जोंनि नैबे जायगायावथ' फरायनाय न'आव थानानै फरायो माबायाव फरायनो हानायनि बेबस्था परिबेसा गैया नालाय माने बिसोर बायजोआव थांनानै बर्डिं थानानै सोरबा हस्टेलाव थानानै फरायनांगौ जायो नालाय न'आव माने मोनबाय थाया बिसोरखौ थ' बेनिखायनो माने जोंना बिहामजो हान्जाफ्रा गासिबो न'आव थाजोबखाजोबो नालाय ओंखायनो माने बिसोरखौ गासिबो मोनजोबसै आरोना आरो बिसोरनि माने ग्रुपआ दिनै एसे गाबोन एसे बारायलांगासिनो दं आरोना थ' बेनो ओमफ्राय इउजार्स बिथाङा बुंहरदों नाइस फ्रेन्ड्स समायना नुदों कमल मैयानि हाबानि कमल वाइट समायनानि हाबानि बुंहरदों आरोना नाइस फ्रेन्ड्स समायना एन्ड कमल थिग माने कंग्रेसुलेसन जासिहरदों आरोना
ओमफ्राय बुबुल दैमारि आरो नैबो लिंहरदों हाबायाव बे मोसानाय दै दाख्लैनि बैसागु ज'ज' मोसानाय कम्पिटिसन बे नोलोबारियाव नोलोबारि रंजालि बैसागु फोरबोआव आं होदोंमोन कुइसना माने साननै जाबाय बियो बेफोरसो बर'नि गुबै हारिमुफ्रा बेफोरखौ नुबासो गुबै हारिमु बायदि मोनो बर'नि गुबै बैसागु मोसानायखौ बेबायदिनो फालिनानै जेरावबो गोसार होनाया जों साफा साफा बर' हिसाबै बयहाबो बिबान दं नंगौ थिगानो जों माने बर' हिसाबै साफा साफा बयहाबो बिबान दं आरोना जों मालायखौल' नों थां आं थांबा जानाय नङा गावबा गाव माने जेबो बिबान लालायनांगौ आरो ससे लिरबोदों बेनिखायनो बयबो गामियाव बेफोरबायदि प्रग्रामाव बाहागो लानांगौ जोंनिफ्रायथ' फुरा लाखायो जों गारखाया माने जों गामिया हारिमुआव प्राइज मोननाय मोनैया गिदिर खोथा नङा जों बाहागो लायो आरोना बे हारिया जौगानांगौ जोंनि हारिमुवा थानांगौ नालाय जों माने बाहागो लायो आरोना थ' बेनो ओमफ्राय आरो नैबे रंजालि बैसागु फोरबो सिफुं सुनाय बादायनायाव बुबुल दैमारिया लिरबावदों जोबोद मोजां हाबाफारि नंगौथ' आरो जोबोद मोजां हाबाफारि बेफोर माने हारिमुनि खेथ्रआव आरोना बेफोरजोंसो बर'नि गुबै हारिमुवा थांनानै थायो बेबादिनो बयबो बाहागो लानांगौ आरो बर'नि हारिमुखौ जौगानायाव हेफाजाब होलायनांगौ जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि जै आंनिफ्रायबो जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि जै बिथांनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय गोलावथार लिरदों आरोना बिथाङा ओमफ्राय रंजालि बैसागु फोरबोआव सिफुं सुनाय बादायनायाव बिसोरो आं माने स्टिकार होनायखौ बुंथ'लायला आरोना माने सोरबा सोरबा स्टिकारल' माने कमेन्ट हरदों जे बेखौ होनलायाबाबो जासिगोन दे ओमफ्राय दंबावो गोबां रंजालि बैसागु फोरबोआव जावजा मोसानाय बादायनायाव हरदों फरेस्ट बसुमतारी भेरि नाइस थेंक इउ कमेन्ट हरनायनि थाखाय माने मा जायो कमेन्टआ एसे सानथाम सिगां जाबाय नालाय सोरबा गुड मर्निं हरदों होग्रोमोना होनाय नालाय ओमफ्राय मालाबा हराव होनाय जादों हरदों माने गुड नाइट होना हरदों आं दा नोंथांमोनखौ गुड मर्निं बा गुड मर्निं होनो हानाय नंला माने थेंक इउल' होनो हासिगोन आरोना मानो होनबा आंना दा मोनाबाय नालाय नोलोबारि सेंग्रा सिख्ला आरो 2 नं मानिकपुर सेंग्रा सिख्ला हान्जा मोसानायाव सानजा नोगोर बिथाङा बे कुइसना एसे गोबाव जाबाय आरोना 13 दिन सिगांनि आं माने जेबो रिप्लाय होनो हायाखैमोन अकल लाइक होनो हादोंमोन आरोना बिथाङा नाइस होना हरदों आंनिफ्रायबो थेंक इउ कुइसन होनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोननि सापर्ट आरो अनसायनायाव आंनि जेब्ला गुगल एडसेन्स सफैयोना बिथांमोना गोबां आंनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथांमोनानो जाबाय दिराज बसुमतारी कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथाङा ओमफ्राय दंबावो आरोना गाहायाव मोनलांबाय थागोन दायो माने कमेन्टसा खनसेनो गोलाव फैखायो नालाय ओमफ्राय आं माने फरायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय मोनसे दंबावो मोजां मिमां हालामनि आइजोफोरनि जाय नायदों बिथांमोना एसे कमेन्ट हरनानै खोन्थाहर आरोना आं माने नैबेयावबो नायगोन सेकेन्डआवबो नायगोन आरोना कुइसन सोरबा जुदि हरोब्ला ओमफ्राय सोरबा माबा मोनसे मिथिनो लुबैदोंब्ला बेयावबो खोन्थाहर आरोना सोंहरनो हागोन आंजों रायज्लायनोब्ला नैबावबो कमेन्ट हरनाबो रायज्लायहरनो हागोन आरोना दासिम सानैल' बिथांमोना आंनिसिम माबादों मिस्टार जालु ब्लग्स हेल' होना हरदों दुर्गा नार्जारि हाय बे सानैयाल' हरदों आरोना माने ब्लगा आं दिनै लाइफआव दिनैसो फार्स्ट टाइम नालाय बिदि फैफेराखैमोन फार्स्ट टाइम दिनैबो फैयामोन आङो माने गाइडलाइन्स मथे दाख्लैनिफ्रायनो इमेलाव मेसेज हरबाय थानायखाय आं माने फैनोसै होननानै फैदों आरो दिनै थ' आरो नोंथांमोनखौबो लोगो मोनगोन होननानै फैनाय जाबाय ओमफ्राय दंबावो कुइसना जोबोद बुरजा दंबावो नोंथांमोना लाइभआव थाबाय थादो एसे गगामुग मिमां सुथियापारा गामिनि बैसागु बादायनाय बेवहाय कसारि NK ब्लग्स बिथाङा होनो हरदों आरोना बरिया पारफरमेन्स बरिया जोबोद बरिया जादों आंबो माने जोबोद मोजां मोनदों आरोना भिउसआबो गोबां फैदों बरिया जानायनि थाखायनो साबायखर कसारि NK ब्लग्सनिसिम बैसागु जावजा मोसानाय कम्पिटिसन बेयाव बि प्रनब बिथाङा बैसागु माने रंजाहरदों आरोना ओमफ्राय लास्ट मोनसे स्टिकार होदों आरोना आंनिफ्रायबो बैसागु
ओमफ्राय मिमा सलसलि गामिनि बैसागु मोसानाय बेयावबो स्टिकार दङ आरोना ओमफ्राय नै कुइसना बेयावबो माने सप्ताथाम 21 दिननि कुइसन आरोना बेयो कुइसनथ' नङा जेनेबा कमेन्ट्स आरोना जोंहा मनज सरगियारि सारा हरदों गगामुग माबायाव आरोना बे एखे दहाय आं फार्स्ट टाइमाव जाय कुइसनखौ जाय माने माबायोमोन बे एखे कुइसनानो बेनाबो साउन्ड इज भेरि ल' क्वालिटि नंगौ ल' क्वालिटि जादों माने आं माने बे माइकखौ एडजास्ट खालामनो रोङाखैमोन आरोना फार्स्ट टाइम जेब्ला आङो माने बे माइकखौ सानसे सिगांल' मोनदों आङो अनलाइन अर्डारसो खालामदोंमोन नालाय जेब्ला प्रग्रामा जायो बिनि सानसे सिगां माइकखौ मोनबाय ओमफ्राय माबोरै इउज खालामनांगौ आं बेखौ बारा रोङाखैमोन आरोना थ' आं माने बेनिखायनो साउन्डखौ एडजास्ट खालामनो हायाखै नालाय साउन्ड क्वालिटियाबो जोबोद गाज्रि जादों आरोना थ' साउन्ड क्वालिटिखौ एसे खस्थ' खालामनो हायिनि थाखाय नोंथांमोनसिम निमाहा बिनाय थाबाय बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि साउन्डखौ मोननाय नंला आरोना दा एसे आं एडजास्ट खालामनो रोंबाय आरोना माबायदि समाव माने बे बुस्थुखौ बाहायनांगौ दा रोंबाय आरोना थ' मनज सरगियारि सारनिसिम थेंक इउ कमेन्ट हरनायनि थाखाय ओमफ्राय नै अरुणाचलाव दान्दिसे पार्ट 1 गोदो माने फार्स्ट आं माबा जेनेब्ला भिडिअ जेब्ला आं आपलड खालामजेनदोंमोन ना अब्ला बे समाव माने गोबाव जाबाय आरोना बे सप्ताथाम सिगां सासे डक्के भाइया माने कमेन्ट्स होदों आरोना उदै सारसो माथो एक्टरखौ होनदों आरोना जेनेबा उदैयासो माथो एक्टर होननाय जादों आरोना बेनो दाबो एलबाम बानायबाय थायो बिथाङा बे समावबो एक्टरमोन थेंक इउ डक्के भाइनिसिम मिमां सलथलि गामिनि बैसागु रंजानायाव अमर बर' हेपि बैसागुआथ' थांबाय थेवबो माने हेपि ओमफ्राय सलथलि गामिनि सेकेन्ड दे बैसागु मागिनाय गजेन बर' नाइस जोङो मोसानाया मोजां जाखायो आंबो डिमान्ड खालामना बुङो आरोना ओंखायनोसो माने प्राइज मोनो ओंखायनो बुंबाय आरोना कसारि एन के ब्लग्स बिथाङा बुंबावदों आरोना साबसक्राइब खालामदे नाइस डेन्स पारफरमेन्स अननानै आंखौबो साबसक्राइब खालामना होदे आं खालामखादों आं माने बे जेब्ला नों आंखौ माने बिदि होनहरदों ओइदिनखालिनो आंबो खालामखादों लोगो लोगो साबसक्राइब खालामदों आं दाबो नायबाय थायो नोंखौबो थ' थेंक इउ आरोना ओमफ्राय दंबावो सलसलि गामिनि सेकेन्ड दे बैसागु मागिनाय गगामुग मा खालाम पुर्निमा बसुमतारी मोजां माने माखौ मोजां खोथाय मिथियाखिसै आं बारा बुजियाखिसै आरोना भिडिअ'सो मोजां जाखोना गावसो मोजां जाखोना आंखौसो मोजां होनना खोथाय मिथिया आरोना जायखिजाया मोजां नालाय मोजां आंबो मोजां गासिबो मोजां आंनिबो गासिबो मोजां थेंक इउ ओमफ्राय मिमां गगामुग नोलोबारि हालामनि हौवाफोरनि दुरुं बोनायाव पुर्निमा बसुमतारीया मिनिनाय सेम्पोल हरबावबाय आरोना मिनिथावथाव नङा होमबा बे खेला जोबोद मिनिथावथाव थ' ओंखायनो स्टिकारल' हरबाय आरोना थेंक इउ ओमफ्राय हरखाब सावरायबाय नैबे मोनसे इम्परटेन्ट दै नोंथांमोना माने जुदि नैबे बुस्थुखौ बै साननैसो सिगां MP इलेक्सन जादोंमोन नालाय बेयाव बहुद कमेन्ट्स दं आरो दा जुदि कमेन्ट्सखौ बेखौ फरायनाया एसे इन्टारेस्टिंआनो फरायबा आरो दा सोरबा सोरबा बोराब लायगोनबो गाज्रिबो मोनलायगोन माने मोनफ्रोमबो पार्टिनि मानसि थायोथ' बेवहाय माने जुदि फरायनानै देखायनांगौब्ला एसे कमेन्ट हरदो नोंथांमोनाबो जुदि कमेन्टआव जुदि फरायनानै देखायनांगौ होनना बुङोब्ला फरायनानै देखायनोसै आरोना कमेन्टआ जुदि एसे इन्टारेस्टआनो नांलायनाय गावजों गाव बखिलायनाय नालाय मालाबा खोनासंनांगौबो दान्थे बिदान्थे थ' कमेन्टआव हर जुदि कमेन्टआव जुदि नोंथांमोना जुदि फरायनांगौ नांगौ फरायगोन आरोना गोलावथार कमेन्ट होनानै बिराद फरायख'नो जानाय नङा दानो फैदो लाइभआव फैदो नोंथांमोन सावरायलायनोसै एसे कमेन्ट्स हरबा माने मोजां जायो आरोना आंनोबो एन्सार होनोबो आरो बेबायदि लाइभआव फैफेराखैमोनथ' बेनि गिबि एक्सपिरियेन्स लाइभआव माने नोङो किसुमान बुस्थुखौ सुद्रायनोबो खुनु सुबिदा गैया बेनिखायनो माने गोबां गोरोन्थि जालांनो हागौ बेनि थाखाय आं गिबियावनो नोंथांमोनसिम निमाहा बिखानाय थाबाय आरोना आंनाथ' ओरैनो भिडिअ शुट खालामबाबो बुहुद भुल जाखायो बुंनायफ्रा मा नोंथांमोना खोनादों जानांगौ किसुमानफ्रा बुहुद दाननासो होयो ओंखायनो माने नोंथांमोना बारा हमना मोना खोमा खिन्थु बुहुद भुल जायो आंना दिनैथ' आरो नैबे लाइभआवसो
भुल जायाथ' जाखागोन 100% आं मिथिखायो तो कमेन्ट फरायबावनोसै आरो ना मबाइला एसे स्ल' जादों नोंथांमोना एकदम उफायथ' गैया माथो खालामनो बे भिडिअ आपल'डा माने मा जादों नेट गैया नालाय बेनो एकदम हमथाना लाखिदों आरो ना माबाफोरखौ थाब लडिं जाया माने थाबनो लडिं जाया बिदि गुफुर जाना थाबाय थायो ओमफ्राय बे कुइसना फैगौमानियावनो मा जायो माबा जाया माने आं हायोबा बै भिडिअ आपल'डखौ स्टप खालामदों बिदि नुजायाखैना बुस्थुआ नुजाबा स्टप खालामथ'सिगौमोन आङो दे कमेन्ट हरदो माबोरै दं खबरफ्रा फेसबुक इउटुबनि लोगो नोंथांमोन लडिंआनो जागासिनो नै लडिं थाबखौनो लडिं जाया नै ओंखायनो आं स्क्रिनशट बानायना दोनखादों आरो स्क्रिनशटखौबो बानायनो बावबाय आं दहाय स्क्रिनशटबो माखासे बानायनो दंखायोमोन गैया स्क्रिनशटआ एकदम गोमाजोब्बाय माने माबायदि नायथाय बाला मोनाखिसै आं स्क्रिनशटखौनो माबायदि जायगायाव थाजोबखोथाय नागिरबा मोनाखिसै माने इयावनो दंजोबोमोन दहायो नागिरना मोनासै आच्छा मोनफिनबाय नै फैबावदो लाइभआव एसे नायफैबावदो मोननैसो स्क्रिनशट खालामनानै दोननाय दं आरो ना बेखौ एसे खोन्थानोसै नोंथांमोननोबो माबायदि आच्छा फैबावदो एसे लाइभआव रायज्लायनोसै कमेन्ट हर नोंथांमोन नैबाव जाफुंसार ब्रह्म आब'आ हरदों आरो ना नाइस शेरिं फंबाय कमल सुइट समायनानि माबायाव आरो ना नाइस शेरिं फंबाय थिगानो दं आंथ' माने नोंथांमोननो शेयार खालामबाय थाखागोन नोंथांमोनाबो नायबाय था नोंथांमोननि अननायावसो आंबो दिनै बेबायदि भिडिअ खालामनो साहस मोनदों आरो ना नोंथांमोनाबो बिदिनो सापर्ट खालामबाय था नायबाय था नोंथांमोना जेसेबां नायबाय थागोन आंबो जेसेबांनो भिडिअ खालामबाय थानो आंबो साहस मोनगोन आरो ना थ' बेनो जाफुंसार ब्रह्म आब'निसिम माने थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय नैबेयाव इउजार्स बसुमतारी बिथाङा बुंदों आरो ना मेक ब्लग उइथ हिन्दी ब्रादार हिन्दीनि ब्लग खालामनो थिनदों आरो ना आं हिन्दीनि ब्लग बानायगोन इयुनाव बानायगोन आरो ना ओमफ्राय नैबे आंनि जिथुनाखि हिन्दी नैबे ब्लग्सना बेथ' आंना केटेगरि आंना बर'सो जाबाय नालाय ओमफ्राय गोबां बर'नि माने साबसक्राइबार दं नालाय ओमफ्राय जोंनि माने बर'नि माने बुंनो थाङोब्ला माखासे हिन्दी फैदो ब्लगाव एसे माखासे माने मा जायो हिन्दी बुजिजोबै जोंनि एकदम जोंनि गामिनि साबसक्राइबार बिथांमोन दं आरो ना माने आं हिन्दीनि बानाय इयावनो जुदि बानायोब्ला आंहा केटेगरियाव चान्स जागोन ओमफ्राय बिथांमोना बारा बुजायनाय नङा आरो ना आंबो बारा माने फारसेनिफ्राय माने बुजायनानै फोरमायनो हानाय नङा आरो ना किसुमान खोथाखौ ओंखायनो माने आं बर'खौ बानायनाय जादों आरो ना हिन्दीखौबो बानायगोन आङो नोंथांमोना एसे माने नेबानो जाबाय आं माने बेलेग चेनेल खालामनानै हिन्दीनिबो खालामनो सेस्था खालामगोन आरो ना थ' इउजार्स माने दैसुमतारी बिथांनिसिम आं बेखिनिखौनो फोरमायहरनाय जाबाय आरोना इयुनाव नोंथाङा नुगोन हिन्दी ब्लग्सखौ आं लाबोगोन सानसे माने आं नैबे बर'निखौ दा
एक्सट्रा बानायखादों आरोना बेखौ आं बेखौ दोनबाय थागोन ओमफ्राय बेलेग मोनसे चेनेल खालामनानै हिन्दीनि बानायगोन आरोना गासिबो माबानाय बायदि बुजिनाय बायदि जाहाथे जोंनि बर' हारिनि जोंथ' माने आंथ' माने हारि आरो हारिनि जोंनि हारियाव माबायदि बुस्थुखौ प्रग्राम जायोबा देखायबाय थायो नालाय जाहाथे गुबुन मानसिफ्राबो मिथिथों थ' आंबो बेखौ माने प्लेनिं खालामना दंखायो आरोना जेब्ला माने सम मोनो बानायगोन आरोना माने आं दायो मा जायो माने नैबे मोनसे भिडिअ'आवनो टाइम होनो हाया जायो माने भिडिअ माने कन्टेन्ट मोननो एसे दिगदार जायो नालाय ओंखायनो माने बारा टाइम होनो हाया आरोना थ' ओमफ्राय नैबेखौबो जुदि नों हिन्दी ब्लगखौबो नों लाबोयोब्ला मा जायो बेयावसो टाइम मोनोना बेयावसो टाइम मोनो फुरा टाइम होनो गोनां जायो ना जेब्ला माने आं एसे फ्रि जागोन नैबे आंनि बर'नि ब्लगाबो जे एसे गिदिर जागोन अब्ला माने आं हिन्दीनि ब्लगखौ लाबोनो सेस्था खालामगोन आरोना थ' नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट होनायनि थाखाय दैसु बसुमतारिसिम थेंक इउ ओमफ्राय दंबावो नै बिफां मुलुग आब'आ माने कमेन्ट हरदों आरोना हेलौ सना आंबो नुबाय थिगानो दं सापर्ट खालामबाय प्लिज नायदो आं बारा बुजियासै कुइसनखौ आब'नि कुइसनखौ आरोना सापर्ट खालामबाय प्लिज नायदो माने आंबो सापर्ट खालामबाय आंनिखौबो नायदो होननाय जादों आरोना थ' नायगोन मानो जानो ओमफ्राय 40 लाइक्स थेंक इउ 40 लाइक्स माने 40 नाम्बाराव लाइक्स होनाय जादों आरोना बियो थिगासे दङ कमेन्ट होनायनि थाखाय बिफां मुलुग आब'निसिम थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय दंबावो नार्जारी ब्रादार हेलौ नार्जारी ब्रादार कमेन्ट होलायनांगौ होमबासो माने सोर नायफैदों मिथियो आरोना जालांगोन माब्रै दं नार्जारी ब्रादार कमेन्ट होदो एसे कमेन्टआ गोलावथार जुदि दहायनि बे थांनाय MP इलेक्सननि आं भिडिअ बानायनायफोर कमेन्टखौ जुदि फरायनांगौबा नोंथांमोना कमेन्ट होआ आरोना फरायना खोन्थागोन एसे सोरनाबा मिनिथावबो दं सोरनाबा बोराब दं सोरखौबा आरो नों बोराबथाव मिनिथावा दङ सोरनाबा रागा जोंथाव दं बिदि आरोना इलेक्सननि नालाय नोंथांमोना जुदि फरायना खोन्थानांगौबा कमेन्टसआव खोन्थाहर आरोना अन्नानै हायोब्ला जाय कमेन्ट होदों आरोना बिसोरो माने जायगानि नामखौ खोन्थाहरबा एसे आंबो मिथिगोन आरोना नोंथांमोना मा जायगानिफ्राय आंनि भिडिअखौ नायो एसे अन्नानै कमेन्टस हरनानै खोन्थाहर आरोना नङाब्ला मा जायो मिथिलायाबा एसे उसुबिदा जायो आरोना माने कमेन्ट हरनानै जुदि आं उमुक जायगानिफ्राय होननानै जुदि खोन्थाहरोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना दाख्लै साननैसो अरुणाचलनिफ्राय ओमफ्राय बेंगालरनिफ्राय माखासे खोन्थाहरदोंमोन आरोना आं बेंगालरनिफ्राय नोंनि भिडिअखौ नायदों होननानै खोन्थाहरदोंमोन आरोना थ' आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदि माने कमेन्ट हरनांगौ आरोना अब्लाना मिन्थियो माने सोर मानिफ्राय नायदों थ' होमबा ओमफ्राय आंनि भिडिअआबो जे एसे गोजान मोनहैनानै नोंथांमोना नुदों बेखौ आं माने गोजोननाय मोनो आरोना ओमफ्राय नोंथांमोनसिम साबायखर जासिनो लुगैयो आरोना बेनो माने कमेन्ट्स होनायजों लोगोसे जायगानि नामखौ होयोब्ला साबसिन जायो आरोना मोबाइल क्या हो गया रे हैंग जैसा लग रहा है देलाय लोगोफोर खोन्थाहरलाय उन्दुखोना ओंखाम जाखोना माबायदि हालोदाव दङ एसे खोन्थाहरलायलै कमेन्ट लिरहरदो नायनोसै आंबो नोंथांमोना माबोरै दं आंथ' जोबोद मोजाङैनो दं दामानि एकदम फुरा मोजां आरोना जेबो दिगदार गैया प्रब्लेम गैया आरोना जोबोद मोजाङैनो दं नोंथांमोनाबो माबायदि दं एसे कमेन्ट हरलायनानै खोन्थाहरदो नायनोसै आंबो
नै कमेन्ट्स माने नायनो नागिरनायानो मबाइलानो माने बै मोनसे भिडिअ आपल'ड जाना थानानै बेनो लाखिना दोनजोब्बाय नेटआबो बहुद स्ल' नालाय बेनो लाखिना दोनजोब्बाय माबाखौ गेवलानो नै लडिं आरो लडिं जोंनि जायगायाव माबायदि बेयावनो गिदिंबाय थायो बेनोलायनो 4G मुगा नेटआनो माने जाया 5G फैगोन नों बे 5Gयावबो बे एखेयानो जाखागोन खामानि गैया जेराव माने नेटआनो नाङा बेयाव 5Gया माने माथो खामानि जानो 4Gयाबो दा बिदिनो जाबाय एखे नुवाखै नों आं बेबायदिबाथाय बिराद दुखु मोनो मानसिया एकदम कमेन्ट होलायदो नोंथांमोन नायदोंब्ला कमेन्ट होयोबा एसे मोजां जायो आरोना रायज्लायनो मोजां जायो आंना गेवलालै मा जाखो नै नेटआनो एकदम दुखुनांथाव दिनैनि दिनावसो बेबायदि जानांगौना नुवाखै भिडिअखौ दाबायदियाव आपल'ड खालामाबाबो जाया फारसेथिं सानावथ' जाखायानोखा आं जे जायगायाव थायो माने नेटआनो एकदम एयारटेला नाङानो माने जिअ'खौसो इउज खालामबाय थायो ओमफ्राय जिअ'आ नोङो सानसेयाव 1 GB मोनोना 1 GB थोस्लाबा माने ओमफ्राय मोजांबो इसिबां मोजां भिडिअ आपल'ड जाया आरोना ओंखायनो माने आं न'आव फैनानैसो बानायो दा फैयोबा भिडिअ'बो गोलावथारना ओंखायनो माने दुखुनांथाव गेवला माने ओरैबायदि दुखुनांथाव माने जोंनि जायगाया बे मा गामाखालिबा बिराद मोजां जायोना नेटआ ओमफ्राय दिनैबो मा नांनानै बिदि जाखो भिडिअ आपल'ड जाबानो बिदि जानांगौ आं माने बे बुस्थुआ गेवबाथाय भिडिअखौ स्टप खालामथ'सिगोन आरोना ओमफ्राय बेखौ दा बेसिमखौनो गेवाबा नै बिदिनो जाना थाबाय थारमाने जेन थेन जुदि बे भिडिअ आपल'ड जानाया जुदि सायाव खारफैबाथाय होहरखागोन आं बन्द' खालामथ'खाबाय लाइभआव फैदो नोंथांमोन आं रावबो गैयैखाय माने मेथाइ खनदोंमोन आरोना गाज्रि मोननाङा नोंथांमोनहाबो बारा गोबाव नाया नालाय दसे दसेनो दानहरो ओंखायनो रावबो गैयैखाय मेथाइ खनथ'दोंमोन आरोना सफैलायबाय सोरबा लाइभबो मिथियाबाबो मिथिया गोदाव सोरावबो दै जास्ते दै लोंखोना लोङा गैया बुंलाबायनाय थोद माबायदि मानसि माबा लाइभआव फैबा रायलायनो हाया नामा मालायफ्रा मेरला रायलायो माथो नै नांलायलायबावसो नुवाखै खालि सोरांबानो नांलायनायल' नुवाखै महरखौ नुबानो सिनायखायो माबायदि नुदों आखला बिराद मोजां आखल Istimewa baik sih yang ada isu dukungan lalu fayda nutama tadi bisa sebulan yang mana cek ya sampai sana nih
कुइसनखौबो आं दानि माने कुइसन दङ जेनेबा मेसेजखौ फरायना खोन्थाजोब्बाय खनसे सिगां नायदोंमोन बिथांमोनाथ' फैयाखिसै थांजोब्बाय ओमफ्राय गोदान फैनायफोरनो फरायफिननानै होबावनोसै नामा खनसे जालायबाय लाइभआव फैदो नोंथांमोन कमेन्ट होयो आरोना कमेन्ट होयोबा मा जायो माने सोर लाइभआव फैदों एसे मिथिगोन आरोना आरो कमेन्ट होनायजों लोगोसे जायगाखौबो लिरनानै हरो आरोना जायगायाव लिरना हरोबा आंबो मिथिगोन थ' आंनि भिडिअखौ गोसारनानै बेखौ मिथिगोन आरोना हेलौ दे कमेन्ट हरदो थ' गाबोन आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दै बिथांमोना नायदो मोनसे माने सोरबा फेसबुक नायग्राफ्रा मिथिखादों जानांगौ जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टनि खाथियाव लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे पाठसालायाव सासे बर' सिख्लाया सासे माने डिसेबिलिटि सेंग्राखौनो फेसबुकआव गोसोथोलायनानै माने बिसोरहा दा हाबाथ' अलरेडि जाखाबाय ओमफ्राय मोनसे ओरैनो हटेल फिसा खुलिना दं आरोना एसे भाइरेल जानानै दं बिसोरो बेखौ नोंथांमोना देखायनो थांगोन आं बेखौ नोंथांमोना नाय बेखौ गाबोन माने गाबोनथ' नङा गाबोन थांगोन थेवबो गाबोन नुनाय नङा नोंसोरबो आं आपल'ड खालामबावो समफोर दंमोन आरोना गाबोन बेखौ थांनानै नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जायगाखौसो एक्जेक्ट मिन्थियाखै आं दहाय सोरनावबा सोंदों ओमफ्राय सोंनानै बुंदों आं नैबे सरांमुरि साइडआवनो थायो होनना बुंदों बेखौ एक्जेक्ट मिथियाखै जुदि सोरबा मिथियोबा आंनो खोन्थाहरदो बिदि जायगायाव आं मैया माने फेसबुकआव नुदों ओमफ्राय जायगाखौ नायबाय आङो नैबे लखिमपुरनि बाइपासआवनो होयो होनना बुंदों आरोना बाइपासबो बेयाव बबे जेराव बेखौथ' मोजाङै मिथिला आङो ओमफ्राय दा नायफिनगोन साननानै दानना हरनायानो नुफिनाखिसै माने ओंखायनो सोरबा मिथिगौबा खोन्थाहर आरोना माने एक्जेक्ट जायगाखौ मिथियोबा खनसे थांनो मोजां जायो नालाय बेखिनियानो आरोना ओमफ्राय गाबोन थांबा खोन्थाहरनोसै फेसबुक पेजआव दसे लाइभ होगोन आं गाबोन जुदि थांमारनाय जायोब्ला फेसबुक पेजआ जाहैबाय आंनि नामानो हेमसिं अफिसियेल होननाय मोनसे फेसबुक पेजआव दसेब्लाबो आं माने लाइभ होगोन आरोना नोंथांमोना नुगोन आं थांमारोब्ला फेसबुक पेजखौबो फल' खालाम नोंथाङा फेसबुक पेजनि नामानो जाहैबाय हेमसिं अफिसियेल आं नोंथांमोना देखायगोन आरोना बे अफिसियेल जोंनि आं दिहुनबाय नै दासो माबा गेवदों नेटआ दासो गेवदों ओरैबायदि माने फेसबुक पेजआ नैबेनो आरोना नोंथांमोन बेयाव उल्था नुदों आरोना बेखौ होनबाबो नोंथांमोना माने मिथिखाबाय जानांगौ उल्थाब्लाबो बेखौ माने आंनियाव बेयाव सिगांथिसो नायदों नालाय बेयाव उल्था नुदों आरोना बेखौबो फल' खालामो नोंथांमोना बेयाव माने आं माने मा जायो इउटुबाव होयोबा माने मा जायो सानसे उनावसो नुयो नालाय माब्लाबा जुदि इमारजेन्सि जायोबासो भिडिअआ सर्ट गुसुंबासो सानसेयावनो नुगोन ओमफ्राय जुदि माबायोबा भिडिअआ गोलावब्ला सानसे उनावसो नुयो नालाय ओंखायनो माने जुदि लोगो लोगो नायनोब्ला नैबे आंनि जोंनि फेसबुक पेज बेखौबो फल' खालामना लानानै बेयावबा नोंथांमोना लोगो लोगो नुगोन लाइभआव नुगोन आरोना लोगो लोगो लाइभ होखायो हाय हेलौ स्टिकार हरदों आरोना फैबावदो नेट स्ल' इसलिए तो ऐसी तरह
ना देर चल रही ना वो लाइव फैबावदो रायलायनोसै एसे कमेन्ट होदो नोंथांमोन जाय जाय लाइभआव फैदों हाइड लाइक कमेन्ट दासो मोनसे 54 मिनिटनि सिगां कुइसन मोनसे माबा मेसेज मोनसे हरदों आरोना आरके गेम्स FF5435 चेनेलनिफ्राय मोजांथारलाय नोंना मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोना अवेब सेंग्रा सिख्ला हानजा बैसागु मोसानाय होननाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेयाव कमेन्ट हरदों आरोना बिथाङा मोजांथारलाय ओमफ्राय सिखारदोंमोन बेखौ कमेन्ट हरदों बिथाङा आ जाओ 이 파라 가야 되시라 클락클락 민시는데 그렇게 나오신데 막 파라 뚜기뚜기 만지냐고 누구는 사람 लाइभआव फैदो नोंथांमोन 거기에 그렇게 말이야 दूसरा देख लिया बंद करके दूसरा ही देख लिया लाइभआव फैदो एसे नोंथांमोन रायलायनोसैलाय कमेन्ट्स अपेन खालामगासिनो दङ नै लडिं जागासिनो दंलाय नै नेट एकदम स्ल' नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव एकदम गोजोननाय मोनबाय आङो 2990 माने 2.99k जाबाय आरोना 3k जानायाव 10 संलांनांसिगौ बेफोर गासिबो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोना आंखौ जोबोद अननाय होदों थ' बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ इसिबांसिम लाबोनानै फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बिनि थाखाय थेंक इउ अनबाय था नायबाय था बेबायदिनो नायबाय था आंबो नोंथांमोन जेसेबां नोंथांमोना जेसेनो अनसायगोन जेसेनो नोंथांमोना माने मोजां भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन आरोना फैदो लाइभआव फैबावदो एसे रायलायनोसै Five minutes. Two 990 जाबाय 10 संलांनांसिगौ 3k जाना नोंथांमोना देखायखागोन नै
माने उल्था नुगोन आरो ना मोजां नुवाखै नै मोजां बेबो लाइट सोनाबाय 2990 मोजां नुवाखै बेफोर जाहैबाय गासिबो नोंथांमोननि अननाय सापर्ट आरो ना बिनि थाखाय थेंक इउ बेबायदिनो अनसायबाय था नोंथांमोना आंबो जेसे हायो जेसे नोंथांमोननो मोजांनिफ्राय मोजां भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन आरो ना जोंनि मिमां हालामाव जेसेबांखि मोजां प्रग्राम जा गाज्रि प्रग्राम जा इनफरमेटिभ प्रग्राम जा सब नोंथांमोन आं देखायजोबनो सेस्था खालामगोन आरो ना दासिमबो आं जि समनिफ्राय माने ब्लग बानायदों बे समनिफ्रायनो आं माने देखायनो नोंथांमोननो बे बुस्थुखौ देखायनो सेस्था खालामबोगासिनो दङ गासैखौबो हाजोबाखैब्लाबो जेसेबां हायो माने देखायबोगासिनो दं आरो ना थ' इयुनावबो आं नोंथांमोना जुदि बेबायदि अनसायबाय थायोब्ला बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना देखायबाय थागोन आरो ना रायलायनोसैलाय मानो होनबा बिदि लाइभखौ बार बार फैबाय थानाय जाया नालाय आरो जानला मोनला लाइभबो लाबोजाबाय थाया नालाय इउटुबाव माखासे गाइडलाइन्स थायो नालाय ओंखायनो माने जेब्ला गावसोरो लाइभ फैनाय खोन्थायो अब्लासो माने फैनांगौ जायो आरोना आंबो माने फैनांगौ गैयामोन दाख्लैनिफ्राय मोनसे इमेल हरगासिनो थानायखाय आं माने फैनाय जाबाय आरोना बारा गोबाव थाला आंबो लाइभआव नोंथांमोना अननानै थाब फैदो रायज्लायनोसै टाइमाबो द्लाम जाबाय माथो 9:30 जाबाय माने जाय बंद कर दे क्या जाय नायदों माने बिथांमोना आंनि फेसबुक नर्मेल एकाउन्टखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामलायबाबो जायो दे माने जाय मानसिया आंनि नामाव टाइप खालामनानै अफिसियेल फेन्सिं अफिसियेल होननायनि फेसबुक पेज बेखौ माने फल' खालामबाबो जागोन आरो ना माने बे नर्मेल एकाउन्टखौ आं बारा गैया ओंखायनो माने बे बुस्थुखौ बारा इउज खालामला आरोना ओंखायनो माने जाय माने आंनि फ्रेन्ड रिकुवेस्ट बिथांमोना खालामदों नै दाबो सासे खालामहरदोंमोन फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामालासिनो डाइरेक्ट हेमसिं अफिसियेल होननाय फेसबुक पेजखौ फल' खालामबाबो जागोन ना बंद कर दे क्या दिलीप गयारि बिथाङा बुंदोंमोन ना साउन्ड क्वालिटिया मानो बिब्दि जाबोनाय दाख्लैनि माबायाव आरोना प्रग्रामाव साउन्ड क्वालिटिया बेनो मा जादों आं माइकखौ गोदान लादोंमोन नालाय माइकखौ माने सानसे सिगांबो मोन्दोंमोन बेखौ माने एडजास्ट खालामनानै सालायनो एसे दिगदार जायो माने बेखौ लायोब्ला माने मा जागोन साउन्ड क्वालिटिया बहुत मोजां फैगोन सानबाय फारसेथिं बेखौथ' नों खनसे साफायफिननो हानाय सुबिदा गैया ओमफ्राय नैबे मबाइल साफायनोसै बारा मोजां फैनाय नङा सानबाय आङो लाबाय माने लानाबा मा जाखो थेरला जोब्बायसो मोजां फैयासै थ' बेनि थाखाय आं एसे निमाहा बिफिननाय जाबाय आरोना थ' इयुनाव आं मिथिबाय नालाय इयुनाव बेबायदि फैनाय नंला आरोना साउन्ड क्वालिटिया मोजाङै फैबाय थासिगोन माबायदि साफायनांगौ माबायदि खालामब्ला बेबायदि गोसा साउन्डआव माबायदि साफायनांगौ साउन्डआव माबायदि माइक इउज खालामनांगौ आं रोंबाय आरोना फार्स्ट टाइम आं रोङाखैमोन लाइमोन साथामबो फैदों दहायनिफ्राय दासो साथाम आंजोंसो साब्रै
खालि नेगेटिभल माथो होरिया मा साथामल'सो बेल' जासिगोन गैला बन्द' जाबाय नायासै आं सम दायो दानबाय बिसोरो Hello, hello, are you hearing? Hello, hello, are you hearing? Bawa ilaitku hamster. Deh, ambil. नायबाथाय कमेन्ट हर आरो ना कमेन्ट हरबासो मिथिगोन नालाय कमेन्ट हरनांगौ ओमफ्राय बबे जायगानिफ्राय हरदों बेखौ खोन्थाहरनांगौ आरो ना होमबाना एसे मोजांसिन जायो स्टेनाबो गोलैलायोलै आंना थ' आं बारा गोबाव थाबाय थाला आरो ना टाइमाबो एसे जाबाय एसे थाब थाब फैदो एसे रायज्लायनोसै उन्दुनोबो टाइम जाबाय नालाय नोंथांमोनाबो आरो कमेन्ट हो आरो ना नायदोंबाथाय कमेन्ट होबाथाय आं जोबोद गोजोननाय मोनगोन जाय जे नायदों शरत फुजा होनो बेयावबो माखासे आच्छा आवगोलनि कमेन्ट आरोना बियो आं मोनसे माबा होदोंमोन जाम्बा ब्रह्म इउटुब शरत फुजा होनो बोरथि फुजा ठीक आसे मिथिहोनायनि थाखाय नोंथांखौ थेंक इउ आंबो मिथियामोन खिन्थु बेखौ ओरैनो थांनानै ब्लगल' बानायना फैदों आरोना थ' नोंथाङा आंखौबो मिथिहोनायनि थाखाय गासै आंनि नायगिरि बिथांमोनखौ मिथिहोनायनि थाखाय जाम्बा ब्रह्म ब्लग्सनिसिम गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ आरो मन्टु दैमारि बिथाङाबो खोन्थाहरदों शरत फुजा होनो ठीक आसे नंगौथ' आरो शरत फुजा होनो थ' इनफरमेसन खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय बैसागु बा टाइमाबो थाया हलि 435 होननाय हरदों आरोना नाइस भिडिअ आंनिखौबो नायदो ठीक आसे आं माने लोगो लोगो नोंथांमोना जेब्ला माने कमेन्ट हरदोंमोन ना ओमफ्राय लोगो लोगो आं नायखादों आरोना नायनायल' नङा साबसक्राइब खालामदों नायखादोंबो ओमफ्राय गाहायाव दंबावो रतनि बसुमतारी नाइस होनहरदों आरोना बे मोसानायखौ बिहामजो हान्जा मोसानायखौ थ' थेंक इउ कमेन्टनि थाखाय नोंथांसिमबो साबायखर बावनाय जाबाय बेजों लोगोसे दंबावो बेयावनो हरदों आरोना बेखौ मा होननांगौथाय ओरैबायदि कर्टसो आरोना बेना माबाया इउटुब चेनेला ओरैबायदि कर्ट QU6DL2SG3Q थ' सिनायला जेखिया थेंक इउ आरोना नोंथाङा कमेन्ट हरनायनि थाखाय शरत फुजा होनो होनना बुंदों आरोना बेयो थेंक इउ माने नोंथांमोनहा बेखौ होनहरनायनि उनावसो आं मिथिबाय जे बेयो शरत फुजा नङाबाथ' जानला थांनानै माने जानला भिडिअ बानायदोंमोन आरोना बिफां नै आब'आ माने कमेन्ट हरदों आरोना हेलौ सना आं नुबाय ठीक आसे नायनायनि थाखाय थेंक इउ सापर्ट खालामबाय प्लिज नायदो माने गावनिखौबो सापर्ट खालामबाय आंनिखौबो नायदो होननाय जादों आरोना नायदों आङो जाय माने नायनो खोन्थादों बिथांमोननिखौ आं नायखादों आरोना ओमफ्राय खयथा दं दा खोलिहरगोन मबाइलखौ जानो थाखाय आं मोनसे कमेन्ट फरायना खोन्थाबावनोसै आरोना
आगोल एसे गोबाव जाबाय मास मोनसेनि सिगांमोन बियो आं रावनोबो बेफोरखौ जेबो रिप्लाइ हराखैमोन लाइकबो होनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय कमेन्ट होग्रा बिथांमोना दुखु मोनदोंबो जानो हागौ खिन्थु माने जादों बे समाव माने एसे बेस्थ' सममोन नालाय ओंखायनो माने रावनोबो जेबो लाइकबो